बिनि मुङानो जाबाय मिथिखां बर'। मा जादों? गोमादों। मा गोमादों? नों मायबा सहाय खालामनो हागोन? नोंलाय आंनि मा सहाय खालामनो हानो? आंनो हाया नामा? खोनासं बिदिब्ला। बिमा अनलाय दोंना गैयाब्रा? दासो जोबासो लाइन मारि होदो नामालै? नों मोजांसो बुंदों बोरै आंबो बिनाया? बिनि मुङानो जाबाय जुलि बर'। नों मा बे बुरै बैसोआव मबाइल लानानै सोरबा खारफालांनो? बुंदों मोजांसो बुंदों। मा ब्रालै होगोन ना? दाननै दानथामानो जालांबाय माथो मबाइलानो गैया। लाबोदोलै बिमा लाबोदो। नै केमेरा खेबजायो, गानबो दामजायो, गथाय खामजायो बेयाव। देलाय बिमा नोंखौ खेबसे फट' थिखांनि। मबाइला? नोंनो लाबोखादों। सना नों बहा दं? दे थाब फैबानो जाबाय। बिदिनो रं नाम्बारजों रायलायना ब्लड खारलांबाय। बेसेबां लासिं?